জিৰো পাৰ্টিৰ লগত দেখোন UPPLৰ সভাপতি জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী বিজেপিৰ বিষয়ববীয়াবিলাক BPFত আহিছে। এতিয়া কোনে কি হ'ব? এতিয়া ট্ৰেক্টৰত তেল নাই, বিজেপি কি কয় UPPL ট্ৰেক্টৰত তেল নাই, কিবাকে বিজেপিয়ে তেল ভৰাই দিলেহে চলে। UPPL অকলে খেলক কোকৰাঝাৰত। इन्ट्र' भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनबाय एक्जिस्टिं MLA बेनिफ्राय BTCनिफ्राय दरं उदालगुरि लकसभा कनस्टिटुवेन्सिनि फोसावजानाय केन्डिडेट बिथां दुर्गादास बर'आ बुंदों BJPयालायनो थाव सोयोब्लासो UPPLनि ट्रेक्टरा खारो। थारमाने BJP गैयाबानो ट्रेक्टरा UPPLनिया खारनो हाया। थारमाने BJPया सालायगासिनो दं रिमट कन्ट्रल सरखार डाइरेक्ट बुंनो थाङोबा। आरो बिथां दुर्गादास बर'आ चेलेन्ज होदों जुदि दम दङब्ला क'क्राझाराव हारसिङै गेले NDA TNDAनि ज'सआव थानानै बिदि गेलेनांगौ गैया होननानै बुंदों। स' दिनै बिनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन। बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो मानो मडेल सापर्टखौ फोसावनो हायाखै बिनि सोमोन्दैबो सावरायगोन। हेलो एवरीवन once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' देहाया जोबोद दुरबल गगा मोननानै मोनसे खोथाखौ आं सिन्था खालामदों। दुर्गादास बर' बिथां सारा हाजार दैदेनगिरिबाबो बर' सुबुङा बर' रोङाबा आं बारा सुखुवालै। सिदा खोथाखा जायखि जेखि पार्टिनि जाया मानो गाज्रिमोन मोजांमोन आंना सिदा खोथाखा। जाय हक दिनै टपिकआ बे नङा, अब्लाबो आं फोरमायना होनाय जाबाय। स' BJPनि जायनाखि टेकनिक्सफोर हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव बर्थमानाव आसाम स्टेटआव BJP सरखार, बियो माखासे नैबे जोंनि BTCनि सोनाब फारसेखौ गारलांनानैहाय हरै सानजाथिंजायहाय आसामजों जायफोर आउट अफ BTC बिनि माखासे नांजाबफानाय डिस्ट्रिक्ट ओनसोलफोरखौ डेभेलपमेन्टनि पेकेजफोर हरनायाव नोंथांमोना थाल लायोबा मिथिगोन। स्टेट रायजो सरखारनिफ्राय फैनाय पेकेजफोरखौ, सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय पेकेजफोरखौ लांनायफोरखौ डेभेलप खालामनायफोरखौ नायोब्ला मिथिगोन। सानजानि माखासे आसाम स्टेटआव गोग्लैनाय सेर माखासे ओनसोलफोरखौ लांफाबाय थायो बिथांमोना। थारमाने आं बुंनो नागिरनाया जाहैबाय BTCआव गोलैब्लाबो आसाम स्टेटनि माखासे ओनसोलफोर नांजाबनाय, थारमाने आउट अफ BTC मिक्सार जानाय, जेरैहाय बे बङाइगाव बेफोर जायगानि माखासे चिरां नांजाबनाय बेफोरबायदि जायगाफोरखौ आरो बेवहाय BJPनि थाव सोनायजोंसो UPPLनि ट्रेक्टरा सोलिमारो रिमट कन्ट्रल। बिनिखायनोथ' दिनै एक्जिस्टिं MLA जयन्त बसुमतारीखौ MPआव सायख'दों, राजु नार्जारी बिथांखौ जोगारहरदों। दिनै साननानै नायदो, एसे मोनसे बुस्थुखौ नोजोर होयोबा मोनदां हायो। रोनगोरा नार्जारी बिथां सार रायजो सभानि MP, बेबो चिरांनिफ्रायनो। बेनिफ्राय प्रेजेन्टआव MP गेलेनो थांगोन जयन्त बसुमतारी सार, बेबो चिरांनिफ्रायनो। दा बे UPPLआव चिरांनिफ्राय मोनजोबनाय जाहैबाय आरो MPआव, रायजो सभायानो जा लक सभायानो जा। नाथाय प्रमद बर' सारा पलिटिक्सखौ जुदि स्प्रेड खालामनानै गावनि गुवार एक्सपानसनिस्ट पलिसिखौ सानहरनो रोंदोंमोनब्ला दिनै क'क्राझारफोरनिफ्रायबो राजु नार्जारी बिथाङाथ' जोबोद दुखु मोनबाय, होनो हागौमोन नाथाय होनाय जायाखिसै। खारना जाहैबाय मा, रिमट कन्ट्रल। बै बिफाया जायखौ होनहरगोन बेखौसो फिसालाया लागोन। बे रिमट कन्ट्रल लाग्रा मामाया बुंहरब्लानो जागोन, बुंहरब्लानो थागोन, बुंहरब्लानो गारगोन। थिग बेबादिनो BPFनि गेजेरावबो बिथाङा माखासे गुनजेत सुनो गावजों गाव BPFनि दावराव जाहोनो थाखाय फर्मुला बानायदोंमोन। राजा फिसाखौ माखासे पलिसियाव श्रीजुत हाग्रामा महिलारी सारखौ गाब्र' होनानै थेर बेथेर खालामनो नाजादोंमोन, नाथाय BPF पलिटिकेल पार्टिखौ हायाखिसै। दा UPPLखौ सोरलां बोरलां खालामनो बिथाङा नाजागासिनो दं, हेमन्त बिश्व शर्मा आसामनि CM बिथां सारा। दा बेनिखायनो नोंथांमोना थाल ला। जाय हक बर'नि गुमुर आरो अस्तित्वजों सोमोन्दो गोनां दुइथा
we have 2 regional political parties दं बेवहाय गासिखौबो ओनसोलनि जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै थेब थेब सोलिगासिनो दं बेखौ जोङो मालाबाबो बायहोनो नाङा थेर बेथेर सोलिहोनो नाङा अपोजिशन पार्टियाबो थानांगौ जाय देरहायो बियो सालायगोन हेमन्त बिश्व शर्मानि पलिसिफ्राव गोजावनो नाङा दा बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिखौ आङो दिनै जावले जावले 100 times I would like to request to Mr. Dipen Boro Sir President of ABSU immediately you just declare your moral support for upcoming MP election फैगौ लकसभा MP इलेक्शननि थाखाय मरेल सापर्ट बिथांमोना थाबैनो फोसावदो जों खोनासंनो लुगैबाय स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल